खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 20 डिसेम्बर बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं किरिखां ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। सोरजोंबा नांलायनो हागौ, गोसो हमथाना थानाया गाहाम जागोन, गाज्रि सान। वृष राशि। मुलाम्फा गोनां सान जागोन, फालांगि मावोब्ला रां मुलाम्फा जानो हागौ, मोजां सान। मिथुन राशि। गोबाव समनिफ्रायनो मावनो लानाय थांखिया दिनै उथ्रिसार जागोन, थांखिया जाफुंसारनायाव गोजोन मोनगोन। कर्कट राशि। नोंथांनि गोरोन्थियावनो मावनो लानाय खामानिया गुलुं गुजुं जागोन, सानै हयै मावनाया गाहाम जागोन। सिंह राशि। हरखाबै माजोंबा सोगदावनो हागौ, गोजान लामा दावबायैयानो मोजां जागोन, गाज्रि सान। कन्या राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, गावखौनो गोसो हमथाना थानाया गाहाम, साना जेथो गोनां जानो हागौ। तुला राशि। धोन दौलत आरजिनो हागोन, आखायाव रां रुफा जागोन, बेफार फालांगि बायदियाव मुलाम्फा जागोन। वृश्चिक राशि। गुबुननि हेफाजाब लायालासेनो खामानिखौ मावफुंनो हागोन, गुबुननि आथिं सिङाव थानांनाय नङा। धनु राशि। धोन दौलत जोबस्रांनो हागौ, गोसोआ असान्थि जागोन, दुखुजोंनो साना बारलांगोन। मकर राशि। न'खराव फंबायनि सुखु फैगोन, अनज्लायनानै थानो हागोन, मोजां सान जागोन। कुम्भ राशि। रां रुफा जोबस्रांनो हागौ, गोसोखौ दुखु मोनगोन, दुखुजोंनो साना बारलांगोन। मीन राशि। देरहासार जानो हागौ, थांखिसिम सहैनो हागोन, मोजां सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।